दिनै 5-16थि बहल दैमारि सन्मिलना कार्बि आंलं जिल्लानि धुपगुरि गामियाव जानानै थांबाय। बे धुपगुरि गामियाव जानाय बहल दैमारिनि गाहाय थांखियानो जादों जों दैमारिनि बंस फोलेरखौ गोजौ जौगाहोनाय, शिक्षा दीक्षायाव जौगाहोनाय आरो गोलैसोनानै थानाय जायनिखि गरिब गुन्द्राफोर बिथांमोनखौबो जों बोखांबोनानै बुहुमनि सुबुं माहारिनि गेजेराव जों दैमारि बंस फोलेरखौ सिनायथि होनो नाजानाय। जोंनि दैमारि बंसआ जेरावबो दङ, जेरै जोंनि आसामनि बाहेरावबो सोनाब बंग, गार' हिल्स, नागालेण्ड, दिल्ली, सोनाब बंग बे गासैबो दं। बिनिफ्राय माखासे फैनो हायाखैब्लाबो दिनैनि बे सन्मिलनाव जों दाब दाब जायगानिफ्राय गासै 500 सोद्रोमाया बेयाव बाहागो लाफैदों जोंनि दैमारिनिफ्राय। जोंनि बे कार्बि आंलं धुपगुरियाव जिनोखि जोंनि बहल दैमारि बाहागो सन्मिलन जादों, बे सन्मिलनाव जोंनि आसाम हादरसानि गवालपारा जिल्लानिफ्राय फैदों, क'क्राझार जिल्लानिफ्राय फैदों, चिरां जिल्लानिफ्राय फैदों आरो गार' हिल्सनिफ्राय फैदों आरो सनितपुर जिल्लानिफ्राय फैदों आरो गलाघाटनिफ्रायबो फैदों आरो बाक्सानिफ्रायबो फैदों आरो गासै 15 जिल्लानिफ्राय फैदों। 15 जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों आरो बेयाव गासै मेम्बारा 500 सोद्रोमा फैदों। 56তম বহল दैमारि ভাগী সন্মিলনটো এই বছর কার্বি আংলং জিলার ধূপগুড়ি গাঁৱত অনুষ্ঠিত হয়েছে। এই অনুষ্ঠিত হওয়া এই সভাত বিভিন্ন জিলার পৰা অসমৰ গাৰো হিলছ, কাৰ্বি আংলং জিলা, क'क्राझार, बाक्सा, धुबुरी और इफाले चिरां, गलाघाट এনেক मुठते 15টা जिलार आमार सदस्य प्रतिनिधिবিলাক ইয়াত भाग लैसे। सर्वमुठ आमार हिसाबत आमी जिखिनि रेजिस्ट्रेशन लैছোঁ, आमी 500 जन प्रतिनिधि बा सदस्यर आमी ইয়াত पाइছোঁ। गतिके यार उद्देश्यটো हल आमार এই যে বহল दैमारि भागी सन्मिलन যে আমি সদায় কৰি থাকোঁ, তাৰ উদ্দেশ্যটো হল আমাৰ যিটো বহল दैमारि বংশ, এই বংশটো মানে উন্নত কৰাৰ কাৰণে আৰু এই বংশৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকক শিক্ষা দীক্ষাত আগুৱাই নিয়াৰ কাৰণে আৰু যিবিলাক ল'ৰা ছোৱালী আমাৰ বংশৰ এনে শিক্ষা দীক্ষাত মানে হৈ পেলাই মানে পঢ়িব পৰা নাই, উঠি আহিব পৰা নাই, তেওঁলোকক আমি টকা পইচা দি সহায় কৰি উন্নত শিক্ষা ল'বৰ কাৰণে বা বিদেশত পঠাবৰ কাৰণে আমি ইয়াত আলোচনা কৰোঁ। আৰু এই সন্মিলনৰ উদ্দেশ্যটো আমাৰ এইটোৱে। পৰৱৰ্তী আমাৰ এইটো গোৱালপাৰা জিলাৰ থৰকো গাঁৱত হ'ব। লক্ষীপুৰ গোৱালপাৰা জিলাৰ লক্ষীপুৰৰ থৰকো গাঁৱত মানে অনুষ্ঠিত হ'ব। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि, लावज्रिपारा, दगरपारा, गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।